खोमसिसि ओंखारदों र' दख'ना गानबाय आङो गारि माबानो लांनो नागिरदों फाहामनो सेल्फ जाया नालाय ओंखारदों एसे देलायबाय सिम्पोल दख'ना गोसोम गाबनि हाय लोगोफोर गुड मर्निं आं दा दाबसेयाव थांनो ओंखारदों माबा स्कुटिया आंना सेल्फ जायाखै नालाय ओंखायनो मा जादों नायनो थांनो नागिरदों एसे फाहामबोनोसै स्कुल रेगुलार लांनांसिगोन नालाय फरिखायाबो जासिगोन गथ'फोरनि नायलायबाय थादों लोगोफोर गरम खानायखौ खाना लानो दं गोजौआव मा सान्दुं दुंगासिनोथाय गरमनो गरमजोंनो सिबगाबजोबखायो जेबो ड्रेसखौनो गाननो हायि बायदि खाना लाबाय गोजौआव दसे जिरायबावनोसै नेबावनोसै सफैबाय सफैनानै माथो बन्द'सो गारियानो लिंहरनो नागिरदों मा जायो मा जागोन दालाय फन नाम्बार गैयामोन ज' जालांनायबा होनदों सोंलाय गारियाथ' बहुद दंफैयो जोंना थाब जालांगौमोन ना नै लोगोफोर गारि माबाग्रायानो बन्द'सो खैथायाव खुलिगोनथाय कारेन्ट गैया कारेन्ट थाबासो जायोनो बेखौ नायनो नागिरदों माने चार्ज होनानै बेटारि डाउन जादों ना मादों होननानै सेल्फा जायोबो जायाबो एखनबा ओमफ्राय किक गाबा खनसेयावनो जायो आंथ' गाबाय थानो हायाना हिनजाव मानसिया दा नायनोसै कारेन्टखौ दसे नेनो थिनदों मा जायो स्कुटि माबानो लाबोनाया साहा लोंना लाग्रोनोसै जा गरम